Hello everyone, खुलुमबाय बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायफिननाय थाबाय आरोना स' दिनैहाय आरो नेक्स्ट डे आरोना थ' ट्रेनिंनि डे थ' बेयावनो थांनो थाखाय आं रेडि जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना आंजों लोगोसे आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' बेसेबां बेसेबां बारायखो माने आं नोंथांमोननो आपडेट होबाय थागोन आरोना आरो सोरबाफोर सोलोंनोबा जोंनि भिडिअनि गेजेरजों सोरबाफोर रोंनोबा हागौ बेखायनो आङो माने बे भिडिअखौहाय शेयार खालामलांबाय थानाय जादों आरोना ओमफ्राय एक्चुअली आरो जोंनिबो ट्रेनिंनि मेम'रि हिसाबै थाथों होननानै आङो भिडिअखौहाय खालामलांबाय थादों आरोना ओरैबायदि गरमखा आरोना जोंनिया माने टाइमा 10टानिफ्राय 2टासिम आरोना ट्रेनिंनि टाइमा ओरैबायदि गरमनिखायनो नोंसोरनो खाखोजोब्बाय लानथाथारखाजोब्बाय आरोना थ' बिदिब्ला आङो न'निफ्राय ओंखारलांनोसै ओमफ्राय दिनैहाय मा खालामनाय जायो नोंथांमोन आं देखायनोसै आरोना थ' मैयानो सोंबायमोन सोंनानैहाय थुनबायमोन आरोना ओमफ्राय दा आगरनि नो खनबाय थादोंमोन आरोना जोबाखैमोन मोनसे टारहालखौ जोङो दायो माबा खालामनो नागिरदों बिनि उनाव आरो जोङो दा फार्स्ट दागोना हि जोमखांनाय दानो नागिरदों आरोना थ' बिनिफ्राय आरो आर'नाइखौ सोंलायगोन आरोना आर'नाइ 15 खान सोंगोन आरोना थ' बेनिखायनो आङो नोंथांमोननो जि खालामो दायो गासैखौबो आं शेयार खालामो होननानैहाय भिडिअखौहाय लानाय जादों आरोना थ' अननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादों आरोना थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना नो खननाय मतलब अपने और देख लेना या डेवलपने फॉलो कर लो इतो ने दुटा है बना बाथो जि गोरों जानाव जि गोसना जि रोंमारदों होननाय बायदि जि आयु भिडिअआबो $100 piece no mana 120 ta sunggunan lagi नै गोबागासिनो आरोना नो खनदों आरोना kadang.
नो खननाय बेयो नो खननाय Drafting. ड्राफ्टिं Drafting. ड्राफ्टिं बेखौ ड्राफ्टिं होनो आरो जोंनिया नो खननाय ना ड्राफ्टिं होनबाय दा ini mista ना बियो Drafting. Maksud yang orang juga transfer. Dan saya buat drafting, ada drafting. Ini yo थांनानै माबा जासिगोन जोंनिया डाइरेक्ट नो खननानै रास माबानायनो itu सिखोना साहैदों ना मादों आं लोमजादों होनना दाखालि आंनो लोमजायो आंनो लोमजादों आं मिथिने गनसा